बिसायख'थिनि उनाव BPFनि थासारिया गिलु बालु जादों होननानै ससियेल मिडियायाव गोसारदों। BPFआ बिसायख'थिनि उनावहाय नैबे बिसायख'थिनि उनावहाय माबोरै गिलु बालु थासारि जागोन होनोब्ला आं होनदों मा जों 10थानि बारा MLA देरहागोन। 10थानि बारा MLA देरहानाय लोगो लोगोनो आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ गारनानै सरकार दानो हानाय नङा होमबा? दा फैदो BTC एलेकायाव BTC सरकारा आसाम गभर्नमेन्टखौ बार होनानै सरकार दानो हाया बिसोर। दा हमना लादो आं MLA देरहाखांनायनि उनाव आं जुदि WBD मिनिस्टारखौ लाहैयो होजोंहाय आङो दिसपुराव जुदि WBD बड'लेण्ड डिपार्टमेन्टखौ जुदि आंनि आखायाव थायो आंखौ बाद होनानै आंखौ सोङालासिनो बिसोर सरकार सालायनो हागोन ना? हानाय नङा बिसोर। बेलेन्सआव फैगोन आरो बेखौनो रायजोफ्रा दिनै खालामगोन आरो जेब्ला जेनगोन बिथांमोना आरो थावरायनाय नङा। दा माने मोनसे मा होनो बेखौ एसे थालि थफ्लि खालामनानै बिसोर पार्टिखौ सालायबाय थादों, सरकारखौबो सालायबाय थादों। दानि सरकारखौथ' आं नुदों गावसिनि गेजेराव जि अरिजिनेल BPFफोर दङ बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय जेरैबायदि मोनसे सासन खालामनांगौमोन बेखौ आं नुवाखै। दा मानगोनां हाग्रामा महिलारि दिनै चिफ बिथांनि आगसि आगदा सोर थायो दा? गासिबो माने जोंनि बड'लेण्डजों जौगानायनि सोमोन्दै मानसिफ्रा बिथांखौ दा दैदेनगासिनो दं। बे बाथ्राखौ BPFनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा मिथिगौ, BPFनि रायजोफ्रा दिनै मिथिबाय। भबिष्यतआ अन्धकार। ओंखायनो आं बे बाथ्राखौ नुनानैसो बिथांमोननि बे गेजेराव जि सावरायदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिथाङा जाय मानसिफोरखौ लानानै सरकारखौ सालायनांगौ, जाय मानसिफोरखौ लानानै गावनि पार्टिखौ सालायनांगौ बेखौ लायालासिनो गुबुन जायफ्रा नोंनि बड'लेण्डनि समस्याखौ मिथिया, जायफ्रा नोंनि हारि माहारिनि अनलायनायनि बाथ्राखौ मिथिया, बेबायदि मानसिफोरखौ लानानै जुदि सोलियोबा जोंना हान्जाया बोरै थांगोन? बे बाथ्रा आंनि नङा, BPFनि साफ्रोमबो मानसिफ्रा बुंगासिनो दङ। आं बेखौ नोजोर होनानैसो आं बे बाथ्राखौ बुंदों जे बिसायख'थियाव जेनखांनायनि उनाव BPFनि जे मोनसे थासारि बे गिलु बालु महर लागोन।